हे लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे शर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो थालायबाय। स' लोगोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोननै गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअफोरनि सायाव आपडेट लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ आबुङै मिथिनो थाखाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलाङोब्लानो जाबाय। स' गिबियावनो दङ नयन बरग'यारि बिथांनि मेथाइ रोजाबनायजों आरो फावखुंग्रि फुजि बसुमतारी लोगोसे लिंसार बसुमतारीनि फाव खालामनायाव गंगार हाजो सेरफांनि हायनारि सिख्ला मुंनि मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दै लोगोफोर। आरो बे मिउजिक भिडिअखौ फावखुंग्रि फुजि बसुमतारीनि हासबेन्डनि गोदान मोनसे प्रडाक्शन चेनेलाव नुनो मोनगोन दे लोगोफोर। स' नोंथांमोना नायनो थाखाय एसे नेना थायोब्लानो जाबाय। आरो नेक्स्टआव दङ बर'निनो इउटुबार बिथां इंलिश मेकार एबा खौरां ब्रह्मनि मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर। जाय मिउजिक भिडिअनि मुङानो जादों सोदोब। आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन इंलिश मेकार बिथांजों लोगोसे चुंकि स्वर्गियारी बिथांखौ। आरो मेथाइखौ रोजाबदों अख्रांमा बिथाङा। स' बिथाङानो मेथाइनि रिलिक्स आरो कम्प'जखौबो खालामदों। आरो स्ट'रि स्क्रिप्ट डाइरेक्सनखौ खालामदों राहुल टिभि एबा राहुल नार्जारी बिथाङा। स' लोगोफोर बिथां इंलिश मेकारनि फार्स्ट मिउजिक भिडिअ बे सोदोब अफिसियेल मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना 27 डिसेम्बर खालि 8:30 PM आव नुनो मोनगोन दे लोगोफोर। स' नोंथांमोना नायनो थाखाय बयबो नेना थायोब्लानो जाबाय। स' लोगोफोर बिदिब्ला दासिमनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो सावथुनफोरनि बागै आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।